आलासिनो फैलायबाय नङा मोजां जादो माने फ्रि मोनजागासिनो माने फ्रियावनो लाबखायो माने टेनसन गैखाया माने दिनैया लकेल दाउ 1 केजि लाबोलायबाय जागौने दे खिफि बेन्दों खिफि लेवा आरो लकेल दाउ मजा सोर सोरनि खुदै गदों हे गाइस बरायलायबाय दिनैबो गोदान भिडिअ लोगोफोर थ' नै दायो आङो बबावबा थांनो ओंखारदों बेगाव दङ माने मनायाव दङ लिसु थ' माने दासान्दि आं बेसेबां हायो दैलि भिडिअ बनायनो नाजादों जिखिजाया न'नि फेमिलिनि ब्लगखौनो आरोना थ' दिनै मोनसे फेमिलि ब्लग जागोन थ' जाय जाय लोगोफोर इन्टारेस्टेड दालाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो फैगासिनो जोंहा बिब'मोना माने मोनसे खामानि दङ गुमैजों आब'जों माने फैब्रबगोन आरो बेयावनो एसे माने ओंखाम जालांदोंसै जियानो जाया लेट्स स्टार्ट भिडिअ अके थ' दायो आं मोनसे खामानि थाना फैग्रोनोसै बिनिफ्राय सिद्दा न'आव फैनानै लोगो हमखानोसै आरोना बहुत आलासि फैगोन दिनै गासैखौबो जि हायो लोगोफोर आं देखायनो नाजानोसै लोगो नोंथांमोना मना होनो ना जलंगा होनना बुङो देलाय एसे बुंहरलाय जोंनि जा बुङो बेखौ मनायाव दङ लिसु नै दायो थाइजौ लेमगासिनो थाइजौ एहे बे सोरनि ने खोरखा दादि लायनो न'निनो ने मा बेखौनो हायाबालाय आरो ने मैथ्रु अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन बियो सोरखौ होनदोंमोनलाय रायजोफोरा बेखौनो हायाबालाय आरो मा जागोनलाय अमिताभ बच्चनखौनो दे न'नि थाइजौ फार्स्ट टाइम जानोसै दिनै दे फार्स्ट टाइम माबियो बरिया गुमै फैदो गुमै जानो हायानो लोमजादों आरो नैनियाव दं आरो दा बरिया बरिया दे दा ला दे स्क्रिप्टेड ले स्क्रिप्टेड जाबाय सम दे अमिताभ बच्चन जादों ने दादि जाया आच्छा नै नैबे नै ओंखारखा लिसु नै ओरैबायदि बरिया मोदोमा नै नै फुरा बेगरा फिसा आरो बरियानो खाव ओंखारखा लिसु ओंखारखा आम नै लोगोफोर नालाय बेगरा ओरैबायदि फिसा नै ओमफ्राय मोदोम मोजां नै माने फुरा 80% मोदोम आरोना नै दिस इज आवार लिसु बेगरा फिसा नै वाव बिगुमैया खनदो माया बिबनाङा हानदो नांसिगोन दा बोरमा ना ओइ जाथ सोरबाफोर जानो फै लोगोफोर जोंहानि माने टटलापारायाव मेरला दा नै मोनखै निसां मोनबाय इसिबां आरो बहुत दंबावो नैबे जेबो जायाखै ने जास्ट 20% ना 20 नङा 10% जादों हाननाया 10 जायाखै जोंनि 5% ना आलासिनो फैलायबाय नङा मोजां जादो माने फ्रि मोनजागासिनो माने फ्रियावनो लाबखायो माने टेनसन गैखाया माने दिनैया लकेल दाउ 1 केजि लाबोलायबाय जागौने लोगोफोर नै बिसिबां खालामथ'बाय दिनै कहाँ जाएगा सुइजार पिन दिखे सुइजार पिन कहाँ जाएगा नहीं जा सेकेंड मम्मी थांसे दंला ओमफ्राय नै जागासिनो लकेल दाउजों आरो माबा नायो मामालि पाजलिटा खिफि बेन्दों आरो अमा आबा लकेल दाउ बायदिसिना ने ओमफ्राय आरो दिंखिया आलु बरिया खालो खाना खालो दे जानोसै दायो नै
जानोसै ini मा नायो खिफि बेन्दों Kue bendeng. खिफि लेवा Kue lewat. आरो लकेल दाउ मजा सोर सोरनि खुदै गदों Burian ini. लकेल दाउ फिसा बरियालै फिसा गिदिर लकेल दाउआ नोंस्लाबदों Telelep. हा हा Telelep. थेलेलेब ने माने बिदि जानांगौ माने बिराद माने माबा आरोना मेडिसिन मा दं इयाव दे खाल' Malaysia. बेदर सफायाखै दै जाग्रोथ'ना बै